जिहेतु नोंथांमोना दिनै बिसिअनिफ्राय साजिनै जिहेतु नोंथांमोना दैदेनगिरि जिहेतु दैदेनगिरि हिसाबै दिनै इउपिपिएलआव जयनिं जाबाय बे बिथिङाव मा बुङो? थारैनो मोजां मोनदों जे जोङो जोंनि मोनसे टीम बिएसइउ सेन्ट्रेल टीम जोङो आलोचना खालामदोंमोन जे दानि जाबाय थानाय सम मोनसे पिसफुल बिटिआर दानायनियाव जों मा कन्ट्रिबिउसन खालामनो हागोन होननानै जों बिदि सानबाय थानायावनो दा जोङो बिराद मोजां मोनसे अपरचुनिटि मोनदों। बे मोननानै जोङो सारमोनहाजों मोनसे सावरायनानै दानि बिटिआरनि दैदेनगिरि प्रमद बर' सारजों जोङो बोरैबा मोनसे लिंक लानानै जाहाथे जोंनि एक्सपार्टिस जों जेराव मावबोखानाय 10 years जाबाय जोङो बिएसइआव जोङो फाउन्डार मेम्बारखामोन। दा बे मावनायखौनो जों मारै दलद थानाय बायदि जानानै आरो जों नुबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 3 बोसोराव लासैनो मोजां मोनसे परिबेस फैदों। बे परिबेसखौ आरोबाव गोख्रोङै मारै जौगाहोनो सान्थि मोनसे लाबोनाय गासिबो जनगोष्ठी थानाय बिटिसिनि ओनसोलनि गेजेराव जा मिशन भिजन जा दङ मोनफा मोनफा जोङो नायबिजिरनानै साननो मोनबाय जे थारैनो बियो मोनसे मोजां मोनसे प्लेनिं लादों, मोनसे मिशन भिजन लादों दानि सरकारा। दा बे मिशन भिजन लानायाव जों माबायदि सापर्ट होनो हायो बेखौनो जों सावरायलायनानै जाफैनाय जादों आरो बोजबनानै लादों जोंखौ दिनै बेनि थाखाय बिराद मोजां मोनदों। थारैनो बिएसइआव जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय ना? दा बिएसइआ बुंनो थाङोबा बिराद गोरों गोरा जोङो बेयाव डक्टरेट दं, एमए, एमबिए, एमएससि पास आउट जानाय दङ बिरादनो। जों गासिबो नायबिजिरनो रोङो नालाय दा आं सानो जोंनि जेसेबां लोगोफोर दङ बिसोरबो जोंनि दा फैनायखौ नुनानै आरो जों जा मावगोन बेखौ नुलांखागोन, नुलांनानै बिसोरो फैगोन आरो आङो गोसो गोरबोजों बरायनोसो लुबैखादों दिनैनो दानो आं नोंसिनि चेनेलनि थ्रुयै आं बरायबायबो बिसोरखौ फैनो हागोन जेला गोसो। बिराद मोजां परिबेस मोनसे दङ बेयाव मावनो थाखाय। नोंथाङा दिनै इउपिपिएलआव जयनिं जाबाय, नाथाय इउपिपिएलनि आगोलाव नोंथाङा जिहेतु बिसिआव दंमोन, बिसिआव हाग्रामा महिलारिनि जिहेतु मावनायखौ मोनबोदोंमोन 10 बोसोर। दायो नोंथाङा माबोरै फाराग मोनदों जिहेतु 10 बोसोरनि जिहेतु थाबोनाय आरो दिनै इउपिपिएलआव जिहेतु इउपिपिएलनि जि खामानि मावनाय बेखौ माबोरै नांदों नोंथाङा? थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे रिभलिउसनारि आरो बिनि दैदेननायावनो जोङो मोनसे नैबे बिटिसिखौ दानो मोनदोंमोन। बर' हारिया गावनि मोनसे जायगा बा स्थान मोनदोंमोन आसाम रायजोनि गेजेराव 2 डिस्ट्रिक्ट मोननो हादोंमोन। बे नंगौ मोजाङैबो खालामदोंमोन, खिन्थु दा समनि लुबैनाया दा नैबे समनि डेभेलपमेन्टनि पेसआ गासिबो सारा दुनियायावनो आलदा स्टाइलनि थांदों नालाय दा ट्रेडिसनेल लेभेलनि खामानि मावनानै बे डेभेलपमेन्टनि आलदा रायजो बा आलदा दुनियानि डेभेलपमेन्टनि पेसखौ हमनो हानाय नङा। जोंनि बे ओनसोला थालांनोबो हागौ जाबादि अल्ड स्टाइलनि मावोबा। दा बे गोदान मावनाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोननि आन्दाराव दा बे मावनाया जाहाथे आरो स्पिड जाबावो, जाहाथे जों डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसखौ जेरै गुबुन रायजोआव जादों जोंनि भारत हादरावनो बेजों जोङो खाबजाफानो हायो। थारैनो जिहेतु बिपिएफआ खामानि मावनो हायाखै नामा, ओंखायनो नोंथांमोना दिनै इउपिपिएलआव जयनिं जाबाय नामा? खामानि मावनायखौथ' दा बिसोर सरकारावबो गैखाया आरो खामानि मावनाय सिस्टेमाबो एसे आलादामोन बिसोरनिया। दा बेखौनो जोङो मोनदांनो मोननानै आरोबाव नैबे दा गोदान दोलो बेनिफ्राय इउपिपिएलआ 3 बोसोरल' जादों। दा बेयाव जोंनो एसे सम नांदों नायनो बिसिनि नैबे इउपिपिएल दोलोनि मावनाय आरो थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जा मावदों बिनि पार्टखौ नायनो थाखाय जोंनो 3 बोसोर सम लादों। जोङो नायबिजिरदों, दा बेयावनो नायबिजिरनानै मोननायाव साबसिन जों मोनदों निस्सय, नंखायनो जों बेयाव दिनै जगनानै फैदों। फैबाय थानाय 2022 मायथाइयाव एमपि जिहेतु बिसायख'थि बे बारा सम गैला, बेहाय बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? जिहेतु बिपिएफखौ गोबां जिहेतु दोलोखौ सापर्ट खालामनाय नुदों, बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? जिहेतु बनसुआबो जिहेतु सापर्ट खालामनायखौ नुनो मोनदों, बे बिथिङाव माबाफोर बेले बेजे दं नामा बनसु आरो बिसिइउनि गेजेराव? बनसु आरो बिसिइउनि गेजेराव बे मोननैया नायनो थांबा आलदा संगठना, खिन्थु मानसिया बेनो जाजेननायनिफ्रायनो बिएसइउनि दैदेनगिरि नेहाथारियानो बेनि दा प्रेसिडेन्ट जानानै दङ। दा बे बिथोराव नायनो थाङोबा आइडिय'लजिया एखेयानो बिसोरनिखौ बुंनो थाङो जों। बिथांमोननि आइडिय'लजिया राजनितिक आइडिय'लजि नामा? राजनितिक आइडिय'लजि नङाबो जानो हागौ मिथिया, खिन्थु दा जाबादि बिसोरनि एक्टिभिटिसखौ नुनो मोनदों बेखौ नायोबाथ' राजनितिक माबाखौनो नुयो, लाबालाबखौनो नुयो। नोंथांमोननि जितु बिएसइउनिफ्राय आरो फैबावनायनि सम्भाबना दं? दङ, बे पाइपलाइनाव दङ, गोबाङैनो दङ आरो जोङो मबिलाइस खालामदोंबो अलरेडि गासिबो जेसेबां जोंनि दा 12 डिस्ट्रिक्ट दं बिटिआरआव
बेखौ जों माबागोन आरो सम लानानै बिसोरबो आरोबाव सम लागोन गावसोरबो मा बुङो जिहेतु दिनै मिरु बिसुनिफ्राय 12 जिहेतु गोख्रों दैदेनगिरि बिथांमोना दिनै UPL जयनिं जाबाय गिबि गिबियावनो आं बिथांमोन गासैखौबो बरायना लाबाय UPL हान्जानि जानानै आं जाय बिथांमोना BSUनिफ्राय UPL हान्जानि नीति आरो आदर्श आरो जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ UPLनि प्रेसिडेन्ट बिथांनि जि मिशन एन्ड भिजन बेखौ मोजां मोननानै बिथांमोना राइट टाइमाव राइट डिसिसन लानानै दिनै UPL हान्जायाव जइन जाफैबाय बिथांमोनखौ UPL हान्जानि जानानै आङो गोसो गोरबोजों बरायनानै लायो आरो आसा खालामो बिथांमोना बे हान्जायाव जइन जानानै जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि जि खामानि मावनाय बेखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनायाव हेफाजाब आरो मदद होगोन आरो जोंनि ओनसोलखौ जौगासार होनायाव बिथांमोना जि मोनसे एक्सपिरियेन्स दंमोन बे एक्सपिरियेन्सखौ लानानै जोंनाव गोबां हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ बिसास खालामो बेखायनो आं दिनै गासैखौबो बरायबाय आरो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां बिदिन्थि जे फैबाय थानाय समाव जोंनि हारिखौ गेरेमसा हारि दानायाव थारैनो हेफाजाब आरो मदद जागोन आरो जों सानसे जोंनि जि सिमां बे सिमाङा मोगथां जागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरोबाव जितु नोंथांमोननि जितु दोलोआव फैबावनायनि एसे सम्भाबना दङ बियो जाबाय थागोन बियो जोंनि मोनसे रानिं बियो मोनसे प्रक्रिया बे जइन जानाया आरो गोबां बेबायदि फरायसा हान्जानिफ्राय जोंनाव जइन जागोना जोंजों मोनसे सोमोन्दोआव दंलायबाय थायो दा बेखायनो मोनसेनि उनाव मोनसे जोङो हाबाफारिखौ लाबोबाय थादों दा इयुनाव बिनि थाखाय नोंथांमोनखौ जों लेंहरनानै बिनि सोमोन्दै जों नोंथांमोननो फोरमायना होनाय जागोन थेंक इउ प्रथमते आमी আজি जिमान आमार केन्द्रीय BSৰ नेतृत्व गोटेই আমি আজি UPPLৰ যোগদান কৰিছোঁ আৰু আমাক वेलकाम জনোৱাৰ কাৰণে মই হৃদয়ৰ পৰা আমাৰ PTRৰ মাননীয় প্ৰধান UPL দলৰ সভাপতি প্ৰমোদ বৰদেৱৰ মোৰ আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ আমি আজি ইয়াত UPPLত জইন হোৱাৰ মূল উদ্দেশ্যটো হ'ল আমাৰ শান্তি লাগে আৰু আমি এইটো বিচাৰোঁ যে আমাৰ BTC অঞ্চলখন আগত যেনেকা আছিল এইটো পুৰণা কথা কিন্তু আজি আমি 3 বছৰ UPPL চৰকাৰৰ কাম কাজখিনি আমি পৰিচালনা কৰি পেলাই আমি এটা কিবা আহিছোঁ যে UPPL দল এটা প্ৰগ্ৰেছিভ দল আৰু আমাৰ BTC অঞ্চলৰ কাৰণে এই আধুনিক যুগত আজিৰ যে 5G যুগত যি ফটোৰে যি ট্ৰেকেৰে এখন চৰকাৰ কাম কৰিব লাগে সেই ফটোৰে আমাৰ UPPL দল কাম কৰি আছে তো সেই দলক আৰু অধিককৈ শক্তিশালী কৰাৰ কাৰণে এই উদ্দেশ্য লৈ আৰু আমাৰ মাননীয় প্ৰধান প্ৰমোদ বৰদেৱৰ যে মিছন আৰু ভিছন ই আমাক আকৰ্ষিত কৰিছে UPPL দলৰ জইন কৰাৰ কাৰণে সো লাষ্টত মই আকৌ আমি যিমান আজি ইয়াত উপস্থিত আছে আমাক UPPL দলৰ নিজৰ সদস্য বা নিজৰ দলৰ আকোৱালি লৈছে এই কাৰণে মই আকৌ এবাৰ তেখেতক ধন্যবাদ জনালোঁ আজি কিমানজন জইনিং কৰিলে আজি আমি 12 জন জইন হৈছোঁ আৰু মই এইটো ক'ব পাৰোঁ যে অহা দিনত ইয়াতকৈ X100 ইয়ালৈকে আমাৰ BSUৰ নেতৃত্ব বা কৰ্মীসকলে ইয়াত UPPL দলৰ জইন কৰিব ইউটিউব কি ক'ব এতিয়া আপোনালোকে জইন কৰিলে দেখা হৈছে যে BPF বহুখিনি আপোনাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ পৰা ইউতে জইন কৰিছে এই সময়ত কি ক'ব তেখেতে জইন কৰিছে আমিও উপস্থিত আছিল সেইবোৰ জইনিং সভাত আমি উপস্থিত আছিল তো আমাৰ বড়োৰ এটা প্ৰভাৱ আছে গুজানি হাজোকৌ সমান নুহুৰে তো তেখেতে আমি যি এনভাইৰনমেণ্টত যি পৰিস্থিতিত BPF দলৰ লগত কাম কৰি আহিছে আমাৰ এটা এক্সপিৰিয়েঞ্চ আছে তো সেইবোৰ বাতাবৰণ তেখেতে নেজানে আৰু নিশ্চয় তেখেতে সময়ৰ লগত এইটো বুজিব আৰু যি সময়ত বুজিব
তেখেতেও UPPL দলৰ নিশ্চয় যোগদান কৰিব এইটো মই ক'ব পাৰোঁ ইউথক কি ক'ব বিশেষকৈ ইউথ বুলি আমি কাক কওঁ ষ্টুডেণ্ট আৰু এটা এজ লিমিটত তেখেতক আমি আজি ভাৰতবৰ্ষৰ ইউথ কওঁ চ' ৰাজনীতিত বুলি এটা ইণ্টাৰেষ্ট বেছি পাৰ্চনেল ইণ্টাৰেষ্ট লৈ কিনি আহিব নালাগে ইউথক ভালকৈ পঢ়া শুনা কৰক টেকন'লজি লাইনত আমাৰ টো ডেনাই কৰিব নোৱাৰে যে আমাৰ অঞ্চল অলপ হ'লেও পিছ পৰি আছে তেখেতে উচ্চ শিক্ষা ল'ব লাগে IITত যাব লাগে NITত যাব লাগে ডক্টৰ পঢ়িব লাগে আমাৰ UPSCত যাব লাগে আমাৰ ছুপাৰ 50 মিছন এনেকুৱা আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ বিভিন্ন মিছনৰ যোগেদি আজি অলপ মানে এই লাইনত UPSC বা চিভিল ছাৰ্ভিচ লাইনত আজি অলপ মানে উন্নতি হৈছে তথাপিও অলপ হ'লেও আমি পিছ পৰি মানে থাকোঁ বুলি আমি ফিল কৰোঁ তো তেখেতক ইমান মানে নেগেটিভ পলিটিক্সত যাব নালাগে পলিটিক্স বুলি ক'লে কেৱল ইলেকশ্যন নহয় তেখেতে বাহিৰৰ থাকি পিনিও এইটো এইবোৰ কৰ্ম কৰিব লাগে ভোট দিয়াটো মানে এটা দায়িত্ব হয় তেখেতে ভালকৈ পৰিচালনা কৰি পেলাই ভোটদান কৰিব লাগে আৰু তেখেতে আমাৰ অঞ্চলত কেনেকৈ মানে আউট অফ দ্য পলিটিক্স বা পলিটিক্সত থাকি পেলাই কেনেকৈ মানে ডেভেলপমেণ্ট এইটো কৰিব পাৰে তেখেতৰ ওপৰত দৃশ্য দিব লাগে